Oh my god, आंखौ सनाया बेसे मोजां जायगायाव लाबोबाय दिनै उफु आं सनाखौ साबायखर होयो ला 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 ओइ टेम्प्रि नों फाग्लि जाबाय नामा मा मोसाबाय थादोब्रा जागानायनि फैनाया बिदिसो जायो नामा हा मोनदोथ' हौवानि सायाव नङा सरि गोसोनायनि सायाव मा होनदों नों मा होनदों मोजाङै सामलाय फुगाया जोथुन जागोन नङाबा राखें होनदों जागासिनो गिदिंहोनो फैदोंना ना मासो फैदों खरा टेम्प्रि सरि ओइ इखिजाथ'लाय इखिजा बरफा गोलैबाय शिलंआ गुसुना शिलं जायगाया बिराद थान्दा ओइ बेखिजाथ'लाय इखिजा बरफ गोलैयाखै थौ नङाबा गगा मोनजागोन टेम्प्रि बिफानि फैसाखौ खावना लाबोनानै गिदिंफैनाया मोजां जादों नालाय खरा थैस दांजानो बिफादो बादिलै बेखौ र' टेम्प्रि नेथ'